दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बेनिखायनो लोगोफोर, नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों खैना। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों लिंसार बसुमतारी आरो ग्रेसमि नार्जारी। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो बिथांमोना दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामथ'वाखै। बिथांमोना टिजारखौ अलरेडि आपल'ड खालामनानै होबाय। बे भिडिअनि कनसेप्ट, डिरेक्सन, करिय'ग्राफियानो जादों लिसान रामसियारि आरो नैबे भिडिअनि सिंगार लाइरिक्स ट्युनानो जादों थाजिम नार्जारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै थादो। बिथांमोना जेब्ला बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेनिखायनो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि। नोंथांमोना बिथांमोननि बे टिजारखौ नायनो थाखाय एनजि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि बे इउटुब चेनेलाव थांनानै गोदान बे टिजारखौ नायनानै लाहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि बे भिडिअखौ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो थाखाय बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लाखि। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों एस नार्जारी। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ आंनि चेनेलनि गेजेरजों आपडेट खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो आरो आंनि वाट्सएपनि ग्रुपखौ नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै वाट्सएप ग्रुपआव सेरनानै लोगोफोर नोंथांमोना जइन जानो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैनो नाजाफिनगोन।